गोजोननाय फोरमायो दा जेरै 5% थाखाय दिनै नोंथांमोननि आखायाव बिसिडिसि चेयारमेन बेनो जाहैबाय दिनै बिसिडिसिनि चेयारमेन हिसाबै दिनै जोंनिनो बनरगाव समितिनि एमसिएलए जुबिराज सारा दिनै आंखौबो आफलागावनि बिसिडिसिनि चेयारमेन हिसाबै गायसननानै होबाय। दा आङो गिबियावनो आङो दिनै जोंनिनो बनरगाव समितिनिनो एमसिएलए जुबिराज बसुमतारी सारखौ आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। गोजोननाय मोनदों बेनो दिनै आंखौ रायजो राजानि जानानै दिनै खामानि मावनो थाखाय आंखौ दिनै फसंनानै होबाय। दिनै बिसिडिसि चेयारमेन होनोब्ला बेयो जाहैबाय मोनसे बिसिडिसिनि थारमाने रायजो राजानि माखासे अनसायजानाय खामानिखौ मावनांगोन। नङाबा नोङो दिनै बिसिडिसि चेयारमेनाबो दिनै जानानै गोजोननाय मोननायल'जों मा जानो, नङा होमबा? दिनै रायजो राजानि गोजोननाय खामानिफोरखौ मावनानै होनांगोन। आरो दिनै माखासे जोंहा गोबांथार माखासे सरकारनि माखासे आसनिफोर फैयो। दा बेफोरबायदि दिनै आइबिएसनि खोथा एबा पिएमएवाइजिनि थारमाने जिअ टेकिं खामानि मावदों। आङो दिनैसो एपइन्टमेन्ट मोनदों। दा दिनै आङो एपइन्टमेन्ट मोनाखैब्लाबो जोंना एमसिएलए सारा सिगांनिफ्रायनो आंखौ जेब्लानाखि गायसनदों बे दिननिफ्रायनो आङो माखासे खामानिफोरखौ आङो मावबोदों। आफलागाव बिसिडिसिनि चेयारमेन एपइन्टमेन्ट मोनाखैब्लाबो दा आङो दिनै आइबिएसनि माखासे जोंना फैदोंमोन। दा बे आइबिएसखौबो आङो दिनै रायजो राजानो आं राननानै होजोब्बाय मेम्बार थ्रुयै, भिलेज वाइज थ्रुयै। आरो दिनै पिएमएवाइजिनि दिनै न'नि जिअ टेकिं खालामगासिनो दं। बेखौबो आङो दिनै पार्टि लायाबालानो आङो दिनै बेफोर खामानिखौ आं मावगासिनो दङ। दा दिनै अल्ड एज पेन्सननि दिनै केवाइसि होनायनि दिनै फैदों। दा बेखौबो आङो पार्टि लायाबालासिनो आङो दिनै सोरबा बिजिपि सोरबा इउपिपिएलनि खोथा गैया, बिपिएफनि खोथा गैया। जुदि समाजनि खामानि मावनो ओंखारदोंब्ला आङो दिनै बे खामानिखौबो आङो दिनै मावगासिनो दङ। आरो दिनै अरुनदयनि खामानि फैदों। दा आं बे अरुनदयावबो आङो दिनै गासिबो पार्टि लायाबालानो आङो दिनै बेखौबो आङो खामानिखौ मावगासिनो दङ। दा आइबिएसनि खामानियाथ' जोबखांबाय। दा नैबे अल्ड एज पेन्सननि खामानियाबो जोबखांबाय। दा अरुनदयनि खामानि जागासिनो दङ। आरो जेसेबांखिनि बे फैगौ समाव जेसेबांखिनि गभर्नमेन्टनि आसनि फैगोन आं बेखौनो गासिबो आंनि मेम्बार बिथांफोर दङ। बे बिथांमोनखौ लानानै आङो सावरायलायनानै आं खामानिखौ मावलांगोन होननानै आं आसा थिबाय। बनरगाव बिटिसिबिआ बयबो जेरै क'क्राझाराबो गोलैयो माखासे नोंथांनि आफलागाव ओरै सेरफांगुरि बेफोर गोलैयो। नैबे बिथिङाव होगोन होननानै सानो। दाथ' बेवहायथ' नोङो खुनु बेवहाय जोंनि बिटिसि ओनसोलाव जेसेबांखिनि जाथि जनगोष्ठि दङ, जोङो मोनसे हारिल' नङा। बिनि थाखायनो बे खामानिखौबो आङो बयखौबो आंनि लोगो एबा चेयारमेन बिथांमोनखौ आङो खावलायो जाहाथे बयबो जाहाथे जाथि जेन'बा बासियाबालानो, धर्म बासियाबालानो जाहाथे बयबो खामानिखौ बयखौबो समानै खामानिखौ मावलांनो थाखाय आंबो आवगायगोन। आरो आंनि माखासे चेयारमेन लोगो बिथांमोनखौबो आङो खावलायनाय थाबाय।